Hello everyone, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसे बरायबा हरनाय थाबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जागोन एक्चुअली आंहा जेबो प्लेन गैया दिनै। आं न'आव थानानैनो माने डेइलि ब्लग्स माने दिनैनि ब्लग्सखौ दिन्थिगोन। आं दिनैनि सानाव मा मावलांनो हायो बेखौ दिन्थिगोन। स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो। एक्चुअली गाइस नै आं दायो बारिथिंजायनि एसे न' फिसायावसो दोङो। नोंथांमोना नायलांनो हागोन आं मा खालामबाय दोङो। नै दायो आङो दालि ओंख्रि संगासिनो आरोना। दालि ओंख्रि संगासिनो नोंथांमोना नायनो हागोन। बारिथिंजायनि न' फिसा माने बनजों संनायाव आं दोङो आरोना। बनजों संनाय बिथिंजाय बानायना दोनदों एसे, इयावनो आङो ओंख्रि संगासिनो दा। नै गाइस आं दा ओंख्रियाव होनो सामब्राम गुफुरजों फालौ देनायदों आरोना। एक्चुअली मा होनो आं ओंख्रि संबाथाय मा होनो ओंख्रियाव आं जेबो मस्ला मस्लि होआ दे, आं अनलि सामब्राम गुफुरल' होयो। फालौ होआबाबो आंनो सोलियो, खिन्थु आंनो सामब्राम गुफुरखौ नांथारगोन आरो दे। ओमफ्राय नै न'आव गोबां थाइजौ गोमोन सिरना थानाय आबैया फुङावनो खननानै दोनदोंमोन। स' बेखौनो जानो थाखाय आं दा लेमनोसै। स' नोंथांमोना आंजों नायलांखाबाय थादो भिडिअखौ। फाइनाली गाइस थाइजौनि बिगुरखौ लेमखांबाय, नै दा हालायनोसैलाय। हाखांबाय थाइजौखौ, दा गोथावनो जानोसै। साना बारलांबाय, मोना जालांबाय, हर जालांबाय। आं दा दखानाव थांगासिनो मिथाइ जानो। हाब्रु गोजाथार लामायाबो, अखाया हानायजों जाबजों। जालायनोसै आरो गोथावनो। जानायनियानो खामानि जाबाय गाइस, सानफ्रोमबो जानायनि बाहेरा आरो जेबो गैला।
So guys, दिनैनि भिडिअखौ बे जानायजोंनो फोजोबथ'नाय जाबाय। बांद्राय गोलाव खालामनो हादिया भिडिअखौ लाबाय थानाय जादिया आरो स' बिनि थाखाय नोंथांमोननिसिम निमाहा बिनाय थाबाय। स' भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना गालांबानो जाबाय, लोगोसेनो साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय। थेंक इउ सो माच।